ओमफ्राय खिबु बिबाय आरो बिनि थाखायनो खिबु बिबाय थायोनोब्रा औ सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थानो हाखाया सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रेस माबा खालामलांबानो खालामोनो आङो अनेक खालामोनो आङो अबे बिगुरावबा आंखौ अनेक खालामनाय नुदों सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो फिन आरोबाव जोंनिनो बर' एक्टर गासैजोंबो सिनायजानाय मुंदांखा सर्ट मुभिनि दैदेनगिरि दा नोंथांमोना गासिबो सिनायखायो जानांगौ फिन खेब आरो बर'निनो कल रेकर्डजों खोनानो मोन्दों माने मा जाबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो जेबो बुङा स' गिबियावनो आङो नोंथांमोननिसिम फिन खेब बरायहरबाय आरो नैबे भिडिअआ आपडेट जागोन कल रेकर्ड जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एक्टर दैदेनगिरिनि मा कल रेकर्ड फैदों गासिबो मानसिफोरा शेयार खालामहरदों दा आंबो सानबाय शेयार खालामनो हानि होननानै दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं होलांगासिनो माने दैदेनगिरिया जेब्ला जेलाव दंमोन नालाय दैदेनगिरिया दा उदां जाफैबाय दा जेलाव थानाय समाव बिनि हिन्जावदों माबा मोनसे सन्देस जादों दैदेनगिरिजों गावनि वाइफजों माने कल रेकर्डआव नोंथांमोना खोनानो मोनगोन आरोना आं होलांगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय मोदै गनाय जादों लोगोफोर मेगना बेनिखायनो एसे बोरैबा नुदों जानांगौ दा नायलांबाय थादो दैदेनगिरिनि कल रेकर्डखौ जों नायलांसै फैदो दा जिबनजायाबो नङा फोरमान दंजोबो आं बानाय मोनबाय बिरादनो आंखौनो खालायबारियाव थानाय बायदि मोनखाबाय आं बिरादनो ओमफ्राय खिबु बिबाय आरो बिनि थाखायनो खिबु बिबाय थायोनोब्रा औ डाइरेक्टखा बिदिनोखा जोंनि गामियावबो ना गामिनि दावराव जानायावबो ना बिदिनो जादोंना आं ओरैनो हगारालै आंखायो आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा गवा बे ओरैनो आं होनखायो आंथ' आं माबा लागोन डाक्टार स्टेटमेन्टबो लागोन आं फैसाखौ आं गारखाबाय आंना मेरला फैसा थांखाबाय होनबाबो आं लाखागोन आं स्टेटमेन्ट खालामगोन आं बेसेबां फैसा खारथों होमब्लाबो आं ओरैनो केसआवबाबो आं ओरैनो केसखौ गोरलै होखाया गाज्रि मोनो ना मा मोनो नोङो खिन्थु मोननांगौ जेबो दायथ' गैथारला आं खिन्थु गोग्गोम जोंखाबाय आरो बेखौहाय फिसा सानैखौ लानानै थाथारसै आं बिदि दावराव दावसिया आं जानो हानाय नंला आरो पुलिसफोरनि माबायाव नोजोरावबो खारफानानै थानो हायालै आं माबायाव कर्टआवसो एसे माबानानै रायज्लायहरसै आंबो माथो बेफोरबायदिखौलाय मानो नांगौ मालायखौबो एरना होयो बे माथो आंखौथ' बिदि जेनेबा जेलनिफ्राय मानो बख'नांगौ मा नांगौ बिदि होनबावदोंसोनो हिनजावा खोन्थाजोब्बाय बे लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय बिदि खामानि मावला माला होनलायलायनाय समाय लालायलायनायावसो आं लाफिननाय जाखादोंमोन बेबायदि फाल्थु बेबायदि खोन्थानाङा ना आंहा दावराव जाबाय थायो सोरखौबा मोनदोंनो सोरखौबा माबादोंनो बिदि होननानै बुंजाबाय थायो रायजाबाय थायो आरो मालायनि खोथाखौ मानो लादोंब्रा नोंलाय होनना बुंबाय आं एकदम हृदयनि मोनजानायखाय बेफोरबायदिल' होनबाय थायो नामा होननानै रागा जोंखांबाय आं डाइरेक्ट दारमासिनो बिदि एथ' जानला मोनला खोन्थाद्रायबा जोङोलै आंना होननानै आं माबोरै बिदिखौ बोरै सामलायनो हानो आं बिदि सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थानो हाखाया बेफोरबायदि नोङो जेनेबा गोसो मिलायलायदों माबालायदों बेफोरबायदि मालायखौ एरनानै बिदि बिलायलायनो नाङाब्रा आं बायो बिदिबा आं होनथारोना बे दैदेना मा नायजानि स्कुटिखौ गालांखो बे दैदेनाल' फैग्रोथों होनबाय थादों आं गालाङाखै स्कुटिखौ आं गालाङाखै गावनो होलायफना आं गावनो स्कुटिखौ गालांदों नामा बे आंखौ मोनायावहाय नोंनि स्कुटिया गालांदो नोंनि स्कुटिया न'आव थाङोब्ला नोंखौ न'आव दं होननानै मिथिगोन होननानै मिथिजागोन नोङो होननानै गारिखौ गाव लाखिबाय थादों मिथिबाय मा नायजानि स्कुटि आं हजोंबो बुलायबावदोंसो आङो नोंनि बिनानावनाव सोंल' नोङो आं फन हरदों नंगौना नङा होननानै बेबायदिब्रा बियो गारिखौ आं ओरैनो होबोआखै बेनो जासिखायाखै बे गावसोर बिना लाखिदों मिथिगौ नोङो ओरैनो गुन्दाखौ मिथिखानानैनो बे फिसाय गैयैखाय इंगित लागासिनो दं बियो साननानैनो बिदि साननानै आं फन बुहरदोंमोन आं ओरैनो हगारालै एसेल' माबा एरना होआखैना बे आंखौ एसेल'बा आं जेबो सानामोन आयु देन्जार बुंना होदों बे आंखौ अनेक बुंना होदों बेसेल' नङा सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रेस माबा खालामलांबानो खालामोनो आङो अनेक खालामोनो आङो अबे बिगुरावबा आंखौ अनेक खालामनाय नुदों सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो
सासे मानसिखौ लाबोनानै खोन्थाफैनो रोंना रोङा खालामखानाय आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन जेबो नङा होननाया बियो आलदा जानोसै आङो नङा होनोब्ला माबागोन आं सोबायगोन आं बेखौ दा आरो दिन्थिजोबना जायगाखौ बबे जायगायाव लाङा आरो बैसोर मानसिखौ सिनायबाथ' थगायनाया बे आंखौ आं जायखिया जेबो प्रुफबो नागिरा जेबो नागिरला आंहा नागिरनांगौ टाइमबो गैला माथो नागिरनांगौ टाइम गैया आं मोनथिजोबखायो थगायदोंमोन होननाया जाय हिनजाव थांफादों बेजों सासे थांफादों बे मानसिखौ आं लानानै थांगोन जेबो नङा मिटिङाव नांगौबा आरो भुटानाव ओरैबायदि मोनो 2000निनो माबानिनो 1500निनो मोनो बेखौ बेसो फोरोंहैदोंथ' आंखौ बै बाराव जों आगोल आंनो सेंग्रा समावनो बे बिदिखौ खिथानो रोंखादों आं ओंखायनो दा होनो आं सेंग्रानिफ्रायनो बायदावग्राखायनो दाबो थानो हाया बे आंखौ लांदोंना बै बारावहाय नों फन हरदोंमोन नोङो थगायलायथारो बे समाव होमब्ला भुटानाव थांदोंब्रा भुटानाव ओरैबायदि जायगा दिन्थिदों बियो सिख्लाफोरजों मोसाफानो मोनलायलायो जौ लोंनानै फैसा सारलायलायो गारिया बे आदानिनो थगायनो हाया बे आदानिखौनो लांबाय थायो गारिया सोरनिबा थगायगोन ना मागोन आं मिथिया खिन्थु बे आदायाव दं ओइदिनखालि डिस्क' होननाय दं डिस्क' होननाय जायगायाव मोसाहैदों आरो सिख्लाफोरखौ जायखौ फसायो बेखौ लानानै थांदों मिथिबाय ओमफ्राय आं खालामा होननायाव बे आंनो फैसा होनानै थिनहरलायदों बे हिनजावखौ मिथिगौ नों मा खालामा बेलाय फिसाला होननानै मिथिगौ नों बेबायदि जिखुनु आं जेबो खोथा खोनासंला आं फिसा सानैखौ लानोसै गाव माबायदि जायो इन्जय खालामो लाख थाखायाव गाव उन्दुयो गावनि गोसोसै आङो खोन्थायामोनलै मामा आं मोनथिजोबोमोन आं जेबो खोन्थायामोन ओमफ्राय दा आंखौहाय बेबायदि जानला मोनला नङैखौ बांद्राय बुंद्रायना होनायखौ आं बादों मोनथावै खाथिनि मानसिखौनो दाय जागौबा बुंना होनो ओंखायनो आङो हिनजावखौ होनदों आंखौ जाय मोनदों बे हिनजावखौ आं लेंहरगोन रायज्लायफैदों साखि जाथों होनना बुंबाय आं ओमफ्राय रिदुयाबो फैथों नंगौना नङा कमफ्रम खालामदों बबे जायगायाव खालामदों होनना बुंबाय आं बबावहाय थानो हानोबा थाया बे बोरायजासे थाया बियो बिदिखौ नागारखाया नागारा बयबो होनखायो खिबु लाग्रा बायग्रा देनजार दै होननानै आरो ओरैबायदि नोंसोर लागोआवहाय सासे ओरैबायदि दङ आं मिथिया सोर हिनजावा थैजासे बिदिनो होलायबाय थागोननो बेजों माबाजों रिदुजों गावजों बे हिनजाव दं सासे थैजासे बिदिनो जालायबाय थागोननो फिसाया बिदेशआव थायो ओमफ्राय एखमबा फैयो एखमबा थाङोनो बिदिनो बे हिनजावा मोदोम गिदिर एसे नों बायदियानो माने बेजोंबो आङो ओइदिनखालि मोनालायनानै फैदों सेरफांगुरिनिफ्राय आंखौ दोनलांफादो जादों आरोना दोनबाय मिथिया आं बे हिनजावखौ माने दोनबाय एस एम एस गेलेगासिनो फन रायलायगासिनो दं न' सिङाव लेंहरलायोब्रा हिनजावा न' सिङाव नोंसोर लागोनि थायोलै फिसा साबसे जाखो फिसा सासे ना सानै दंनो बे हिनजावनि फट'खौ नुदां नायबा आं सिनायफिनो नायदो आङो नै आंना सिन्था गैया गोसोबायदि थांबानो मोनो मा मोनो बिदि जालायलायदों बियो हिनजावखौ आं बेखौ सिनायबावगोनसो फट'खौ देखायबानो जेबो नङा आं कर्टआव साइन होलायलायनोसै ओरैबायदि सिनायगोन आरो बेल' नंबावाब्रा आयौ आं मैया थांनायावहाय आं थानायाव हाबहैदोंमोन ना आंथ' थानायावहाय खबर लायजोबदों ओरैनो एरखम केस होबा मा जागोन बेफोरबायदि खबर लादों आङो बे समाव मा थानायावनो नोंसिनि सेरफांगुरि थानायाव माथो बेखौ मोनथियो माखासे हिनजावफोर थाग्राफ्रा 2 ना 3 दं हिनजावफोर होनखाबायना बियो रान्दि हिनजावफोरजोंबो बिराद गेलेबोबाय बिदि मोनथियो देन्जार बे मामा बिनि फिसाया ओरैबायदि आरो खेला होग्रा हिनजावफोरजोंबो आयौ सिगाङावथ' खर' बुंलायनायसो मोनखानायमोन खिथानायखौनो आं होननाया हौवा खिन्थाहैसै हौवाया बे बिसिनो खिन्थाहैसै बिसियाथ' जोंनि लोगो जानोसै नालाय बेखौ खोन्थाहरसै आंनो ओरै अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै आङो गेजेराव जेबो बुंनांगौ खोथा गैला मोननैसो बाथ्रा बुंगोन माने बे बाथ्रायानो जाहैबाय मा मेगनाव मोदै गबाय थानाय जादों लोगोफोर बिराद मा होनो मेगना बोरैबासो नुलायलांबाय ओमफ्राय लोगोफोर दैदेनबारिनिल' नङा गोबां जों ससियेल मिडियायाव नुबोगासिनो दोङो माने हौवाफोरखौ हिन्जावफोरा जेबो साननो रोंला माने अननाय होननायानो गैला गावनि हौवाना गावनि फेमिलि साननैसो सिगाङाव जों नुबोदोंमोन गथ'फोरा
साननैसो सिगाङाव आङो मोनसे भिडिअ नुदोंमोन मोनसेल' नङा गोबां भिडिअ नुबाय माने गथ'फोरा ओरैबायदि गाबनानै गावनि बिमाखौ ससियेल मिडियानि गेजेराव बुंहरो आयै फैफिनदो जोंहा फेमिलिया जोबोद दुखुयै दङ बा गथ' गथायफोरा माने बिमा बिफाखौ गारनो हाया नालाय बेनिखायनो गोबां ससियेल मिडियानि गेजेराव गाबै गाबै बुंहरो माने बिमा बिफाफोरा माने गथ'फोरखौ अननाय नेन गैला आरोना बिफाया बेसे बाय खम दोङो माने बिमाफोरा बुजि मोनला आरोना गुबुनजों खारनाय बेफोरबायदिखौ जों गोबां नुनो मोन्दों आं दैदेनबारिनि बाथ्राखौ लानानै बुङाखै गोबां मानसिया बेफोरबायदिनो जागासिनो आरोना माने एसे साननांगौलै हिन्जावफोरा हौवाफोरखौ एसे साननांगौ हौवाफोरा जे बेसेबां खस्थ' खालामनानै हिन्जावफोरखौ फिसिगासिनो दङ बेफोरखौ मानो बुजिया सोरबा जब मावो सोरबा साख्रि मावो न'आवनो थानो मोना हौवा मानसिफोरा ओरैबायदि मोनसे माबायाव जाना फैयो फेमिलिखौ फिसिनो थाखाय फेमिलिखौ नायनो थाखाय हौवा मानसिफोरा फुङावनो माने गुबुन जायगायाव थांनो गोनां जायो आरोना खामानि मावनो थाखाय गावनि फेमिलिखौ फिसिनो थाखाय दा बेफोरखौ बुजिया हिन्जाव मानसिफोरा माने हौवाखौ गारनानै एबा गथ'खौ गारनानै गुबुनाव जायगा लायो आरोना बेफोरथ' मोजां नङा थाम्बनेइलाव मोनसे होना होदोंमोन ना सासे सिस्टारनो सरि हौवा मानसियानो बियो गासिबो मोनथिखायो जानांगौ आं नामखौ बुंना होला फेसबुकाव बिथाङा रिल्स फट' होबाय थायो बिथांनि फट'नि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों गोबां मानसिया गाज्रिबो कमेन्ट हरो आरो मोजांबो कमेन्ट हरो नाथाय आं मोनसे बाथ्राखौ बुङो जे सिनेमायाव देखायबानो जे रियेलाव बेबायदि जागोन बेबो खोथा नङा जे सासे मानसिया माबा खामानि मोनसे मावोबा बेखौ गोबां मेगन जायो मानि थाखाय जोंनि बर' समाजाव सोरबा मावनो हादो हाया बेखौथ' आं मोनथिया माने मोनसे खामानि मावनाय नुयोब्ला ओरैबायदि मानसिफोरा गाज्रि मोनो ना मायो कमेन्टखौ आरो नायग'हाया आरोना गाज्रि कमेन्ट मानसिनि गोसोखौ डेमेज खालामलाङो आरोना दा बिथाङा माबा मोनसे रुल लानानै भिडिअ बानायदो फट' हेंगारदो मानो गाज्रि मोननांगौ जाखो बिथाङा बिथांनि खामानिखौ मावलांबाय थानो हो नोंथांमोनाथ' गाज्रि मोननो जेबो खोथा गैयाना बेयाव बिथाङा मोनसे रुल लानानै फट' हेंगारदो रिल्स हेंगारदो बिथांनि गोसो बिथाङा मावबाय थागोन बेखौथ' गाज्रि मोननांगौ जेबो खोथा गैयाना बिदिनो अरायबो सैथो लामाजों थांनाय मानसिखौ मालाबाबो हेट कमेन्ट खालामनो नाङा एबा हेट नायनो बानो नाङा बेफोरबायदि आरोना भिडिअफोरनि गेजेरजों एबा रियेलनि गेजेरजोंनो जाय मानसिया गाज्रि खामानि दिन्थिथांगोन बेफोर मानसिखौसो रायनांगौ माने दा बायदि न'खै सोरबा गथ' फेमिलिखौ गारनानै थांदों बेफोर मानसिखौसो रायजायो सोरबा गोरिया बांगालजों खारस'नायदों बेफोर मानसिखौसो बुजायो दा ओरैबायदि सैथो खामानि मावनाय मानसिखौ सैथो खामानि लामाजों थांनाय मानसिखौ बेफोर मानसिखौसो ओरैबायदि डेमेज खालामनो हायो मानसिफोरा बेफोरथ' मोजां नङाना बेफोरखौ साननानै एसे खालामनांगौ आरोना मानसिफोराबो नोंथांमोना बुजिनाय नङा बुंबाय थायोब्लाबो दे होमबा आङो नेक्स्ट आपडेटआव मोनसे आपडेट लानानै फैगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा दैदेनबारिनि बागैथ' आं जेबो बुङा नोंथांमोना मिथिखायो दैदेनबारिखौ गासैबो माने कमेडियान एक्टर बिथाङाबो मोजां नाङो बिथांनि सर्ट मुभिफोरखौ जों सिगांनिफ्रायनो नायबोनाय बेखिनिसै आरोना भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आं दिनै जेबो बुंथ'लायला बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ स' माच बाय बाय